Pranam Mahaday. खुलुमबाय लोगोफोर गासिबखौ मिनिग्लां क्रिएशन चेनेलाव बरायनाय जाबाय। नै जोंहा दिनै सिमला बाजाराव बाजार खालामफैदों। गुगल बाबा एपिसोड 13 खौ दिनै शुटिं खालामदों। बेनिखायनो जों दिनै जानाय लोंनायनि थाखाय बाजार खालामफैदों। नोंथांमोना बोरै मोनो भिडिअखौ जोबजासेल' नायलां। नोंथांमोना जोबजासे नायलांबानो गम मोनगोन। भिडिअआ लास्टाव जोबोद इन्टारेस्टिं जागोन। आं नोंथांमोननि सिगाङाव जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय गासैखौबो दिन्थिलांगोन आरो शुटिंखौ जों माबोरै खालामदों बेखौबो दिन्थिलांगोन आं ससे। नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांबायल' था आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला। आरो नै जों नाबो बायदों। ना बेदर नङाबा जोंना शुटिं खालामनो जाखाया। दे लोगोफोर भिडिअखौल' जोबजासे नायलांदो। नै लोगोफोर जोंना एवबायानो नाखौ। आं एवफेराखैलै। नै नाखौ जों एवबाबो जागोन मोना बेयाव। खुलुमबाय रायजोफोर। नै जों दिनै गुगल बाबा थाखाय ओंखाम ओंख्रि संगासिनो दं। नै नाय बिराद गोथाव संदों जोङो। दिनै जोंहा गुगल बाबानि शुटिं सोलिगासिनो दं। जों बेयाव जानाय लोंनायनि थाखाय जगार खालामगासिनो दं। जोंहा शुटिंआ ओइ लोखि बाजारखै सोलिगासिनो दं। दा दसे थानानै सिमला बाजार फैसिगोन। जों दा नै ना फ्राय एवगासिनो दं। गोथाव नै आरो जोंहा नै बिथां प्रबेस आदा दङ। आरो र' नोंसोरखौ खोन्थिगासिनो दं आङो। जोंहा नै फेमास सोमोन्दोंखौ बिसे गुमैसो जायो। गुमै दे गुमै। आरो जोंहा नै सार लैथोमा सार दं जोंहा नै। बिथाङा बावसिया रल लायो। आरो जोंहा आब' दं जोंहा नै। आब' नै बिथाङाबो मोसानायाव बिसारत खालामबाय। आरो बिथाङा मोनसे चेनेल दङ बिहा निजा PADAMI क्रिएशन। नोंथांमोना थांनानै आब'नि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो जोंनि नैबे चेनेलखौबो चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव होसिगोन। नोंथांमोना नायनो दाबाव। बाय। Này là cà phê, xả cây bay đi, đây nè, ba bay à, ba, khui một ba, ini kau boleh sini, ba, ini tu semua sudah, hết, cái gì này ba, kan, soalnya kau boleh sini sebab, masih di dalam, mana ni sini dah, sutur ada nengni bersamaina, mohon nengni sutur. नोंथ' जिउआव एसेबो हाबा जानो गोसो गैया नंगौना? नोंथ' गोबां थिखादार बै EMGफोरनि आंनि गारि खाथियाव फै दे जागोन दे। नै जोंना मेन्डेला सारा देग्लायनि एपिसोड 13खौ जोंना मेन्डेला सारानो लिरदों, स्क्रिप्टखौ सारानो लिरदों आरो डाइरेक्सनखौबो सारानो होदों। देग्लायनि एपिसोड 13आ जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना जोंनि बे GFP प्रेजेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामला। देग्लायनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन। जोंना सार दंखायो नै मेन्डेला सार दंखायो। बिथाङानो डाइरेक्सन होदों। नोंथांमोना जोंनि GFP चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो नैबे मिनिग्लां चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला। दुइ नाम्बारनि बाबा नोंनि दाबि खालामबाथ' जेबो खामानि जायाखै दे मा जाखो फरायोबा पास जागोन फरायाबा फेल जाबाय आंनि चमत्कारखौ मा जाखो नै बिदि होननानै फरायोबा पास जागोन फराया फेल जागोन ओरै नायखादोंब्ला नों बेहायनो बिदिसो
salah kau ini salah tu kita bukan Zaro, ang ngay pa sa namin ra. Tunggu na to. Masla chili chini lai. Ha, sabri sikla man chili. Ini lap to. Jai Google ada ni. Takla. खुलुमबाय लोगोफोर जोंहा गुगोल बाबा सुटिं जागासिनो दं बेयाव जागोन सासे सिख्लानि एसे रमान्टिक आरो नोंथांमोनहा नायनो हागोन दा नोंथाङा केमेरा दिन्थिलाय एसे दिन्थिगासिनो दं जोंना खालामगासिनो दं नै Hai लोगोफोर नै नोंथांमोना देखायनो सानदों आं नै आदाया जोंहा आदाया आं दा सिमलायाव दंफैयो गुगोल बाबा सिनेमा शुटिं बानायनायाव नायथिंफैदों ग्रोब लोगो मोनलायबाय दिनै आदाफोर मोजां मोनदों मोजां मोनदों बरिया नै आरो नोंथांमोना नै आरो गेदेर थार मोनसेबो आं एसे बयनिबो आरो नै नानियाबो दंदो आरो नै जोंहा आदाया बिराद बिजि गगा मोनदों नामा गगा मोनदों Dia punya bapak betul. Hah? Dia ni. Ni. Saya ni. Kalau orang dia mungkin dia nak saya hantar. Ni lagu saya ni. Iba. Saya. Kali ni apa? Sudah ada. Jadi sini.